फानबा नोंनोसो फानगोन आं फाग्लायल' रावनोबो फाना आच्छा फानबा नोंनोसो फानगोन एल'ग्रा भाई नों मोननो थाखाय नोंबो जिहेतु हिनजाव लायाखैना बेनि थाखाय एसे सांग्रां जाना रेडि जाना थादो नै बयनिबो सेक्सि बर'नि मादाव सेक्सिया नोंनो होनो थाखाय राजि अ आङो मोनथाम टपिकनि सायाव फैदों दे गाइस दिनै हे गाइस वेलकाम टु माय निउ भिडिअ निउ एपिसड गाइस नोंथांमोनखौ फिन खेबसे आंनि चेनेलाव बरायग्रोना लाग्रोनाय जाबाय स' नै दा बिनानावा जिहेतु मा बुंलांदों हयथ' नोंथांमोना खोनाबायानो होयोबा माने एल'नोसो होगोन आरो बेलेगनो होआ आरोखि माने स' दुखुजों बुंदोंना थार बुंदों बेखौ दसे उनाव खोन्थालांगासिनो आङो आरो जोंना मोनसे सेकेन्ड अपसनानो जाहैबाय जोंना एक्स एन बि इउनाइटेड पुराम ब्रादार मोना मैया मोननै केस मोगा मोगि हमनो हादों मोनसेयानो जाबाय ड्राग्स फालांगिनि सायाव जायबा ड्राग्स जाग्रा आरो दा ड्राग्स फालांगि मावग्रा नैबेखौ जायगायावनो हमनो हाबाय स' बहुद गोजोनबाय आरो थार्ड अपसनानो जाहैबाय देहायारि सोमोन्दोआव गेलेग्रा आरो फानग्रा जिहेतु रेन्डि होनना बुंबा डाइरेक्ट मिथियो नै बिसोरखौ आरो गोदान केसाव इनभल्भ जाना थानायखौ आरो फिन खेबसे सानै हमनो मोनबावदों एक्स एन बि इउनाइटेड पुरामा गोख्रों अपारेशन खालामगासिनो गुवाहाटि एरियायावनो आरो पुलिसाबो बिथांमोनखौ जोबोद हेफाजाब मदद खालामदों होननानै मोनथिनो मोनदों स' एसे सांग्रां जाना थानाया गावबा गाव ओंखारबोनाया गाहाम जिहेतु गुवाहाटियाव देहायारि सोमोन्दोआव फाननानै सोलिबाय थानाय उन्दै उन्दै बिनानाव बिब'मोन आरो जिखुनु सोमोन्दोनि जायाथों मानो जाहाथे सांग्रां जाना ओंखारबो थाबैनो हमजाबा जाहाथे न'खरनि मान सनमान गासिबो थांजोबो होननानै आङो नोंथांमोनखौ बुंदोंआनो सिगांनिफ्रायनो ओंखायनो बिराद सांग्रां जानानै सिगांनो एडभान्स ओंखारबोनाया साबसिन जाहाथे हमसनबायजाया हमसनबाथ' न'खरनि मान सनमान आरो नङाबाथ' सेसखा आरो जोंथ' इउटुबारफ्रा होखागोनखा बेखौ डाइरेक्ट आंथ' डाइरेक्ट ब्लारबो बानाया दै नै बिदि मानसिफोरखौ आङो आरो ब्लारबो खालामनो लुगैया हयथ' न'खरनि मानसिफोर जायबा थानायफ्रा बिसोरो बेड कमेन्ट खालामहरो आंखौ नोंथाङा मा गुन्दा नामा होनना बुङो आरो आं गुन्दा नङा आं मोजांसो आरो आं रावखौबो गिया आङो डाइरेक्ट बुंखायो आङो ब्लार खालामा माने लासिंसिंसो बानायनो आरो बांसिन गोख्रों लासिंसिं बानायनो नागिरो आं नै बिदि मानसिखौ आरो जायबा इउटुबारफोरा ब्लार बानायोना बानायनाङा डाइरेक्ट होखानांगौ अपेनाव होनबासो इयुननि जोलैफोराबो मावनाय नङा नैबे मोनसे मेम'रि जाना थालांगोन ना बिसिना लासिंसिंबा माथो जिबनाव नैबिदि भुल मावबा माथो मोनसे मेम'रि हिसाबै थालांबाय थायो माथो ओंखायनो माने नैबिदि भुल मावनो थांबा माने 101 बार साननो गोनां बाध्यता जागोन आरोखि ओंखायनो डाइरेक्ट ब्लार खालामालासिनो होनांगौ होमबासो मिन्थिगोन इसोर सारा आरो सोरबा जायफोर बिसिनि खुरमाफोरा गाज्रि मोनो बिदा फंबाय बिब' बिनानाव गावसिनि खुरमाफ्रा आंखौ बुंहरदों ब्लार खालामना होनांगौ नोंथाङा मा गुन्दा नामा होनना बुंहरदों आं बेनि थाखाय एसे दुखु मोनदों आरो दुखु मोना जेबो लाब गैया आं बिदि दुखु मोननायखौ मारग'लि जेबो नङा आंनि डन्ट केयार ओंखायनो भुलखौ मावनाङा आरो आंखौ गाज्रि मोननाबो जेबो लाब गैया आङो डाइरेक्ट होखागोन बिदि ब्लार स्लार जेबो खालामा इउटुबारफ्रा ब्लार खालामना होयो खिन्थु आं खालामनाय नङा आं बायसान्सआव मोनसनबायबा नैबिदि भिडिअआ बायसान्सआव आंनाव फैनांगौबा आं ब्लार खालामा खिन्थु बेखौ नोंसोर गाज्रि मोनना लाब गैया ओंखायनो सुद्राय न'खरनि जायथु बिब' बिनानावफोर नैबिदि आन्दाज मोनबा ओंखायनो एडभान्सआव बुजायनानै मानसिखौ सिदा बानायफिन आरो दा फार्स्ट पइन्टआव फैनोसै दा मोननै पइन्टआथ' थांखांबाय जेला ड्राग्स सोमोन्दो जिथु ड्राग्स हमजादों मैया बर'बो दंमोन सासे जाग्रा आरो मेन फानग्राया माबा बांगालि ना मा होनो बे बांगालिखौबो हमनाय जाबाय मैया एक्स एन बि इउनाइटेड पुरामखौ पुरा सेलुट प्राउड फिल खालामो गोसो गोरबोजों नोगोद मोजां मोनबाय आङो नै बिदि हमनो हानायखाय आरो सेकेन्ड अपसनानो जाहैदोंमोन नैबे देहायारि सोमोन्दोआव जिहेतु बिनानाव मोना फानबोबाय थानाय गोदोनिफ्रायनो
नैबिदि आरो सानै हमना मोनबावदों नैखौ जोबोद गोजोननाय मोनबाय गोसो गोरबोजों बरायबाय आदा मानव गेदेर एक्सन देबि इउनाइटेड फरामखौ धन्यबाद रोजा रोजा साबायखर होयो आरो आसाम पुलिस ग्रेट जब होनना बुंगोन नैबेखौ आसाम पुलिसाबो गोबां मदद खालामदों इउनाइटेड एक्सन देबि फरामजों आरो बुंनो थांबा नै बिसोरो जायथ' हमजानाय नैबेथ' गुड जब होनला बेड जबसो होनगोन ना मा होनो नैखौ हमजानायफ्रा दुखु मोननानै बेड जब होनगोन ना मा होनो आं गुड जब होनबा बिसोरो बेड जब बिसोरना माने उल्था जाहैयो आरोखि बाथ्राया माथो होनो ना मा होनो बिसोरनाबो गोसोआव दिक्कार दङ आरोखि बेड जब होनगोन आरो बिसोर माने जायाथ' न'खरनि मानसिफ्रा नैबिदि न'खरनि मानसि जाबालाय आरो एसे एला दुखु मोनगोन खिन्थु दुखु मोननायनि सिगां गावखौ गावनि न'खरखौ फोसाबनो सुद्रायनो नाजा ना ओंखायनो बेयाव गाज्रि मोनना लाब गैया नो कमप्रमाइस दा ओमफ्राय दाना फार्स्ट पइन्टआव फैदो नैबे जोंना बड'लेण्डनि सेक्सि रावबो गैया गैया आंबायदि गैया गैया होनग्राया बिनानावा माने लाजिनायसो होनदोंना ना दुखुजों होनदों आं बेखौ मिन्थिला माने बायसान्सआव फानोबा येल'जों कन्टेक्ट खालामनाय येल'जोंसो फानगोन रावनोबो फानानो आरो खिन्थु दुखुजों बुंदों बिनानावा बेखौ माने भुलजोंनो गोरोन्थि जाबाय होननानै बुंनांसिगोन स' माने बिनानाव नोंहाबो फार्स्टआव गोरोन्थि जादोंमोन नैबे भिडिअ बानायनाया आंबायदि सेक्सि बड'लेण्डआव नागिरना मोना होननाया नैबेनि थाखायनो नोंथांखौ जेम्स आदायाबो गाज्रि होनाखै दै जेम्स आदाया नोंनो बान्था होनो बे 10,000 10,000 बान्था होगोन होनना बुंनाया खिन्थु नैबे जेम्स आदाया ओरैनो होनाखै नोंखौ सुद्रायथिं मोजां जाथों होननानैसो नैबिदि 10,000 उल्था बिपरित सोदोबावसो नोंखौ 10,000 बान्था होगोन होननानै जेम्स आदाया बुंदों दै आरो जेम्स आदाखौ गाज्रि मोनाबो लाब गैया जेम्स आदाया गोबां मोजां मानसि बिराद मोजां मानसि आङो गोदोनिफ्रायनो जिहेतु जेम्स आदाखौ मोजां मोनबोनाय आरो उनावबो मोनलांबाय थागोन आरो जेब्लाबो बावनो हानाय नङा जेम्स आदाखौ जोङो उन्दैनिफ्रायनो बिसिनि एलबाम नायनाय मानसिलै जोङो उन्दैनिफ्रायनो बिसिनि एलबाम नायनाय मानसि जोंलाय मैया दाख्लै ना मा होनो बिसोरो एलबाम नायनायजोंल' मोजां मोना आङो माने दा जेम्स आदा बुंनायनि बिनि इउटुबखौ नोंथांमोना भिडिअफोरखौ नायना नाया मोजां कन्टेन्ट लाबोयो बिथाङा आरो बिथांनि चेनेलखौबो नोंथांमोना जायथु गोदान नायगिरि दङ साबस्क्राइब खालामहैथां आदा जेम्सनिखौ जेम्स बड' ब्लग दङ बिथांना नैबेखौ आदा जेम्सनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामहैथां जाहाथे नोंथांमोना कन्टिनिउ बिथांनि गोदान भिडिअफोरखौ नायनो मोनो नटिफिकेसनखौ अल बानायना ला जिहेतु आदायाबो मोजां कन्टेन्ट लाबोयो नालाय आरो जोंना जोंमा ब्रादाराबो ओरैनो एलवाखैमोन नोंखौ बिनानावा दुखु मोनना लाब गैया नैबेयाव माने भिडिअ बानायनाय जादों जोंना जोंमा ब्रादाराबो आरो इउटुबारफोरालाय आरो बानायखागोन ना मा होनो मोनसे गाज्रि वार्ड गाज्रि नैबिदि बाथ्रा मोनबाथ' आरो इउटुबारा बानायखागोन नैखौ गाज्रि मोनना लाब गैया आरो जोंना येल'आबो नोंखौ ओरैनो बानायाखै नोंनो डाइरेक्टनो रोखा होनना बुंनाय दंखायोबा आं बायदि बड'लेण्डआव रावबो सेक्सि मोना होनना बुंनाय दंबा ना ओंखायनो येल'आबो बुंफ्लांबाय आरो भिडिअ बानायफ्लांबाय आरो जों गासिबो इउटुबारा नैबिदि भिडिअ बानायफ्लांबाय थ' बिनि थाखाय सरि स' नोंबो सुद्रायदो एसे नैबिदि कन्टेन्टखौ जाहाथे आरो फिन खेबसे लाबोबावा ना स' नैबिसिमखौनो बुंनानै आङो दिनैनि ब्लगखौ फोजोबनाय जासिगोन स' अनसुलि बसुमतारी बिनानाव गाज्रि मोननांला आरो इयुनावबो नैबिदि कन्टेन्ट लाबोनांला आरो नोंनि जानायखौबो जोङो बाजाया नोंनि भिडिअ लाबोनायखौबो जों बाजाया जाहाथे मोजां कन्टेन्ट लाबोनानै मानसिफोरखौ गोजोन होनो हायो नैखौ बुंनानै आङो दिनैनि भिडिअखौ दोनथ'नाय जासिगोन स' जय हिन्द जय भारत बन्दे मातरम जय बर' हारिनि बर' राव थांना थाथों बर' राव गेवलांथों जय हो।